हादोरसायाव बाहायजागोन इउसिसि बिल आसाम आयेनाफोराव दैखांबाय इउसिसि बिल ट्राइबेलफोरनि थाखाय मा गोहोम गोग्लैगोन BPFनि MLA बिथांमोना मदद फोरमायदों। आसामनि थाखाय 25 मे साना मोनसे जारिमिनारि सान मानोना आसामनि समाज जिउआव मोनसे गोदान बिथिंजों सानजागोन। लान्थ्रियै थामथि खेब BJP सरकारा मावफुंनो थांगासिनो गेदेर एजेन्डा इउनिफर्म सिभिल क'ड आयेन। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सरकारनि गिबि केबिनेटआव गनायथि मोनो इउसिसि बिल। समबाराव गिबि मन्थ्रिनि नुजाथियैयाव मन्थ्रि अतुल बराया दैखाङो इउसिसि बिल। इउसिसिनि आवथायनि बायजोआव थागोन ट्राइबेलफोरा। बर' एबा ट्राइबेलफोरनि दोरोङारि आसारखान्थि समाजारि रैखाथि हमथाना लाखिनायनि थाखाय बिथांमोनखौ बे आयेननिफ्राय गोजानाव लाखिनाय जादों। इउसिसि बिलखौ दैखांनानै बे बिबुंथि अतुल बरानि। माननीय मुख्यमंत्री अनुपस्थितित माननीय मुख्यमंत्री হৈ আমি ইউচিচি আজি ইয়াত আনিছোঁ উল্লেখ কৰিছোঁ। আপোনালোকে জানে যে আমাৰ দেশখনত বিভিন্ন জাতি ধৰ্ম ভাষা ভাষীৰ লোক আছে, আমাৰ ৰাজ্যখনতো আছে। ইউচিচিৰ মূল উদ্দেশ্য হৈছে দেশৰ সকলো নাগৰিকক একে নাগৰিক আইনৰ অধীনত সামৰি লোৱা। इउसिसि बिलनि दारैनो हादोरसायाव हाबा फाथैलाइ बिसिनाय बिथिङाव बयनिबो थाखाय आयेन मोनसे जागोन। लिभ इन रिलेशनशिपनि बिथिङावबो गोख्रों आयेन। हाबा जायालासे सेंग्रा सिख्लाया जयै थानो हागोन। सासे हाबा जाखानायब्ला लिभ इनआव थानो हानाय नङा। समाजारि न्याय आरो मोनथाय होनायनि थाखाय इउसिसि लिभ इन रिलेशनशिपआव थायोब्ला फोरमायनांगोन लेङाइ रेबथुमगिरिनो फोरमायालासेनो 1 दान थायोब्लाबो दायनिगिरि जागोन। रेजिस्टार खालामालासे लिभ इनआव थायोब्ला 10,000 जुरिमाना होनांगोन। लोगोसे 3 दान जोबथेसालियाव थानांगोन दायनिगिरिया। बायजो हादोरसायाव लिभ इनआव थायोब्लाबो बे एखे आयेना गोहोम गोग्लैगोन। मख'जाथावना दि बे आयेननि दारैनो मुसलमान समाजाव गावारि आयेन थानाय नङा। गासैबो मोनसे आयेननि सिङाव फैनायनि जाउनाव समाजाव बन्द जागोन गोबां हाबा खालामनाय। लिभ इन सोमोन्दोनि रेजिस्टार खालामथारनांगोन। हौवानि हाबानि बैसो 21 बोसोर जानांगोन। हिन्जावसानि हाबानि बैसो 18 बोसोर। फारसेथिं BTC हालामनिफ्राय बिसायख'जालांनाय BPFनि साजि MLAनि दोलोआ इउनिफर्म सिभिल क'ड सुंद'यै इउसिसि आयेनखौ मदद फोरमायदों। आयेनखौ लानानै BPFनि MLA बिथांमोननि बिबुंथि। ओरैनोथ' दासिम नुनायाव जेबो गिनांगौ गैया। ट्राइबेलफ्रा जिहेतु बेनिफ्राय आउटआव दं, जिहेतु जों ट्राइबेल जाति हिसाबै जा बारा सिन्था खालामनांगौ गैया। आरो बेनिफ्राय बेहाय जिखिनि लिरदों गासै जेनेबा हाबा जानायनि बैसो, पलिगामि, आरो बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय हिन्जावसाफोरनो प्रपार्टि होनाय, लिभ इन रिलेशनशिप, बेयाव इसेबां सिन्था खालामनांगौ जेबो गैया आरो। दा जेब्ला ले जागोन अब्ला डिटेल्सआव फरायबावगोन। इउसिसिआथ' अलरेडि गोहोम गोलैनांगौ जोंना आरो ST बा जोंनि 6 शिड्युल एरियायाव खुनु ट्राइबेलफोरनि थाखाय बे एगजेम्प्टेड होननानै बुंदों। बेसेबांखिनि सैथो बेखौ जों नुब्लासो जों बुंनो हासिगोन। इउसिसि बिलाव आं जेसेबांसिम मिथिगौ दासिम माने बेवहाय जोंनि STफोरखौ एक्सक्लुड खालामनाय जादों आरो बे एक्टआव। दा बे STखौ एक्सक्लुड खालामनाय लोगो लोगो बाखिथ' जों मा बुंनो हानो दा जिथु पलिगामि बा डाइभर्स बेफोरबायदिनो बे माबाया थागोन आरो बेफोरसो दोङो माने बिखेक जोंनि ट्राइबेलनि कुनु माबा खोथा माने बे टाच खालामाखै आरो जोंनि रिति निति जोंनि जिथु नियम निति बेखौ टाच खालामाखै। गुबुन फारसेथिं आसाम आयेन आफादनि बारग' बुंथिगिरि आथिखालनि MLA बिश्वजित दैमारिया इउसिसिखौ लानानै गोनां बिबुंथि खालामो। ट्राइबेल माहारिफोरनि थाखाय बे आयेना बायजोआव थागोन आरो बे आयेना बर'फोरनि बेलायाव गोहोम गोग्लैनाय नङा होनना रोखा बिबुंथि खालामो बिश्वजित दैमारिया।
ट्राइबेलफोरनि बेवहाय जेबो बाथ्रा गैया आरो ट्राइबेलफ्रा UCC-निफ्राय बायहेरायाव थागोन बायजोआव मोनसेया जाहैबाय ट्राइबेल माहारियाव माने जेरैबायदि बायजोनि मानसिफ्रा सानदों बेबायदि नङा ट्राइबेल माहारिफ्रा अलरेडि उदार जोंनि हाबा हुखायाव रेजिस्ट्रेशननि सिस्टेम दं बर'फोरनावबो ब्रह्म धोरोमनि खान्थिजों हाबा जा एबा बाथौ धोरोमनि खान्थिजों हाबा जा अब्लाबो बेवहाय जि पुर'हित बा दौरि बिसोरो माने रेजिस्ट्रेशनखौ होयो जि रेजिस्ट्रेशना सरकारनिफ्राय माने अथराइज खालामनानै माने बेखौ गथायनाय जायो गतिके रेजिस्ट्रेशन सिस्टेमा बर'नि हाबायाव दङ आरो बिनि अनगाबो दिनैहाय गोबां हाबा लानाय बियो बर'नाव माने सोलिया बिला दैखांजानायनि उनावनो आसाम आयेनाफोराव सावरायगोन खुंथाय बेरेखानि सावरायनायनि जोबनायाव आयेन आफादाव गनायथि मोनगोन बे बिला हादोरसा बेंगिरिनि सागाननि उनावनो आयेनाव महर मोनगोन इउनिफर्म सिभिल कोड बिला बिजेपिआ बिसायख'थियाव रादाय होनाय बायदियै डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सरकारा आसामाव बाहायनो सिगांदों इउनिफर्म सिभिल कोड बिल ब्यूरो रिपोर्ट असम लाइभ 24 बड' लाइभ 24